दासान्दि माब्लाबा मोसौ मिथुन, माब्लाबा मैसो आरो माब्लाबा मैदेर बायदि बायदि जुनार अरनबारिनिफ्राय ओंखारबोनानै सुबुं माहारिनि संसार जानायाव न'-बां, माइ दै, बिफां-लाइफां खहा खालामफैनायखौ बारानिफ्राय बारा नुनो मोनगासिनो दं। थिग बेबायदिनो थांनाय हरनि 1 रिंगासो समाव चिरां जिल्ला बिजनी महकुमानि सिङाव आवजारगुरि गामिनि बिमल मुसाहारिनि नख'राव मानास हाग्रानिफ्राय मानै मैदेरा फैनानै PMAYG नि गंसे न'खौ गाज्रियै खहा खालामलाङो आरो गुबुन गंसे न'खौबो इन्जुर बोफ्लङो। लोगोसे न'निनो 12 मनसो माइखौ बोफ्रुनानै जायो आरो गारस्रावलाङो। लोगोसे न' खाथियावनो थानाय थायखानाय गासै फांस्नि गयखौबो सिफायलाङो आरो जौहांनाय खोथिया थिलिखौ गाग्लिनानै गाज्रियै खहा खालामलाङो। आरोबाव साखाथिनि सावन ब्रह्मनि नखरसेनियावबो गासै फां 30 गय बिफां सिफायलाङो। मख'नो गोनांदि गामिनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला सानब्रैसो सिगांनिफ्रायनो बे गामियाव हरफ्रोमबो मैदेरफोरा फैगासिनो दं आरो गोबां नखरनि बायदिसिना आबाद खहा खालामलांगासिनो दं। बेनिखायनो बेबायदि अलखदनिफ्राय रैखा मोननो थाखाय सरकारनिसिम पार्मानेन्ट प्रटेक्सन मोननो हास्थायदों। बे जाथायखौ बाथाबारि कुमरसालि PCDC नि चेयारमेननि हानजाया खौरां लाहैयो। मासेल'मोन खोमा ने मैदेरा? मानैखा? गोदान बानायाबा जाला इयो।